Hello, Zizilla girls and boys. I'm back with the rocking and fucking videos. So guys, welcome back to my YouTube channel. So नोंथांमोनखौ गासिखौबो आंनि YouTube चेनेलाव बरायनाय जाबाय। बेसेबा गोबावनिफ्राय एन्जर खिनानै दोननाय, लेवार गोबानानै दोननाय, खुसिंग्रा हासुलायना दोननाय चेनेलखौ दिनैनिफ्राय बोखांफिननाय जासिगोन। So guys, गासिखौबो welcome. So guys, बेसेबा गोबाव आङो अरुणाचल हाजोनि थुलुंसि फाहाराव माबा गोमानानै थाहैनानै ना मबाइल सालायनो मोन्दोंमोन ना इन्टारनेट दंमोन जेबो मोनाखैमोन बे टाइमावनो साला बेयाव माखासे छुट्टियाफ्रा कुछ अलग कि छुट्टियाफ्रा मजा रखा है सो गाइस बे माखासे जालांनाय जाथायफोर माखासे एकदम छुट्टिया भिडिअफोरखौ दिनै नायनानै एसे एनै आंबो कमेन्ट बानायनोसै मालाय जाखांबाबो मालाय जाखांनानै आखाइ सुखांबाबो खुगा सुखांबाबो खिनानै फायखानायाव हगार हरजोबनाय भिडिअफोरबाबो एसे आंबो आंनि कमेन्ट्सखौ होनोसै ना मा होनो गाइस होमबा मालाय बयफ्रेन्ड थाखानाय सिख्लाखौ आइ लाभ इउ होननानै सेन्देलजों सोबा जानोसै आरो मोसौ गारिजों बोनानै भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै थौदो होमबा आइए देखते हैं बैठचंद मजा आएगा ओइ दिकियाजुलि नि सेंग्राफोर बै बायला हाजोखौ समायनानै बुंदों आं जुदि सोरबा लाखियोबा खालामखाथारगोन आरे यार दिखियाजुलिनि बायफोर मा नायखो नोंसोरलाय थांदो सेलायहैदो बारसिनहैलायदो गाड़ी स्टार्ट कर आंनो नांगौ होननानै बासिनानै लायखादोसो माबार मोननाय नङा खारदो माबार बिगुद आंबो दिखियाजुलिनि जानाय मोनबा सिगांनो फेनबो गाना गस्लाबो गाना बयनिख्रुइ सिगांसिन मजुद जानानैसो थाहैबावगौमोन आङो बयनिख्रुइ सिगांसिन प्रेजेन्ट जाना थाहैबावगौमोन आं फैदो फंबायमोन माबार साला जोंनि गुफुरावलाय बेबायदि सिख्लाफोर गैया नामाब्रा बे बुहुमाव रावबो गुफुरनि सेंग्राफोरखौ नाङा नामा ओइ गोहपुरनि सेंग्राफोर बै बायला हाजोखौ समायनानै बुंदों सोरबा लाखियोबा खालामखाथारनोसै अभी मजा आएगा ना भिड़ो आरे बेन्चर दङ बे बुहुमाव गुफुरनि सेंग्राफोरखौबो लाग्रा सिख्लाफोर दङ थेंक इउ भगवान गोजोननाय थाबाय लाख शुक्रिया भगवान नोंनिसिम रोजा साबायखर बेन्चर सना बेबायदि गुफुरनि सेंग्राफोरनि थाखाय बेबायदि समाय लालायलायनाङा ओरैनो दङसो गुफुरनि सेंग्राफ्रा माबा ना मावा मावनाय बायदि माबा ना मावा जावरिनाय बायदि बेरे बिमा बायदि बेरफुंनासो दंजोबो एकदम रोनाव माबा सिंगोल सेंग्राफ्रानो हिन्जाव नागिरनाय सेंग्राफ्रा साला जोंनाव दङ जोंनि मालफ्रा I mean जोंनि गामिनि जोंनि एरियानि सिख्लाफ्रा फुरा बेलेगनि आफेल आंगुर थालिरखौसो जानो थांजोबो खाथियाव थानाय आफेल आंगुर थालिरखौ जानोनो नागिरा बबेबा बाक्सा बबेबा चिरां बबेबा क'क्राझार बबेबा बांलादेश बबेबा पाकिस्ताननि माबा सेंग्राफोरजोंसो खारलांजोबो जारौ बेबायदि समाय लालायलायथारना जोंनि थाखाय हाजो बायलालानि ओरैनोसो दङ लाग्राफ्रानो सेंग्राफ्रानो ओरैनो माबा सेन्देल बासिना गाननाय बायदि गस्ला बासिना गाननाय बायदि बासिनानै लानो हागोन नों एकदम सना जारौ फैथार नोङो गफुरनि बे काउबय सेन्टाराव फैथार ओरैनो दङ लारिं ओरैनो रोनावलाजोबनानैसो दङ जारौ नै चिरांनि सेंग्राफोर बे बिसोरनि समाय जाय नोगोरजिया थायो बेखौनो लागोन आं लागोन जारौ आं लाथारगोन बिसिना हिन्जाव सानै दंखायो आं लागोन एले बजारिके माबा दिखियाजुलि आरो गफुरनि सेंग्राफोर लाग्रा ओंखारलायबाय आरो माबा दाना सोरबा गोरजिया लाग्रासो ओंखारलायलायबाय बा भगवान माबायदि सोरजिनानै हरखो नों आजिखालि माथो सेंग्राफोरना दासान्दि बेरे मोदै मोनलोंनाय बायदि मोनलोंलागासिनो दङ Oh my God! जारौ नों खालि चिरांनिखौल' लागोन नामा माबा मोनदों आंबो थागौमोन आंहाबो जेबो गैथारामोन आंबो गोरजिया थानोसो नागिरगासिनो दंखायोमोन आंनि सारियालिनिबाबो लादो सना माबा चिरांनिल' लालायनाङा लायोबा आङो सोलाबावगोनसो नों थिनबा What the fuck? कैसी अपमानजनक बातें कर रहा है लड़का ये अश्लील है ये लोना आरे रे बायफोर नोंसोर मा गाज्रिल' खोथा सानोलै मा एकदम साननायफ्रानो जुदाथारलै नोंसिना आङो होनदोंसो बियो सनाया जुदि संख्रिखौबो सिनि होननानै सोलानो होयोबा आं सोलाबावगोनसो होनना बुंदों एकदम जुदाथारलै नोंसिना साननायानो माबा गाज्रिल' सानो सुवादफोर बेसे जारौ सारियालिनि सेंग्राफ्रा गाज्रि नङा मोजाङानो गोजा चिरांनि बायदिनो गोजाखा मोजांखाथार एकदम गोरों गोजाखाथार आंबो मोजांखासो मेट्रिकखौ आङो खनथामल'सो होदों खनथामाव फेल जानानै खनब्रैयाव पास खालामनो हादों माथोखाय गोरोंखासो जारौ जोंनाथ' एकदम सारियालिनि सेंग्राफ्रा गासिबो फ्रेस गोजाखा गोरों गोजा गासिबो लिरनाय फरायनायाव एकदम एक नाम्बार गोजाखा मस्त जोक मारा रे सना लाखिनोबा दे नैबे नाम्बारावनो कल खालामहर आंखौ फन नाम्बारखौ लिरनानै ला एसे 42 2 4 3 7 2 2 0 1 से
लोगोफोर Accidentally, ada losing. Beriba accidentally, beriba accidentally, ada losing. Beriba accidentally. My accident alai khabra. बोरैबा एचेनबै बोरैबा एचेनबै बोरैबा एचेनबै आदालपेन बोरैबा एचेनबै बोरैबा एचेनबै आदालपेन क्या है ये तो टट्टी है बचड़ी के ये बंदा अलग ही लेवल का चुतिया पमासाता है यार मोजाङानो जादों बे मेथाइआव आदा लरि होनाखै नङाबा आदा लरिखौबो माबा मोनसेसो बुंगौमोन इयो समझ रहे हो समझ रहे हो आप समझ रहे हो ना प्यारी समझ गई बेबा एक्सिडेंटलै आदा लमेन यार मजाक करना क्या अलग की लेवल का इंसान है यार वैसे नोंसोर बे आदाखौ माबा माबि इडिट बानायलाबायबाय थायो बेबायदि इडिट बानायलाबायबाय थानाङा आदाया बिराद रागा जोङो नंफानि मा जाखो बिलाय आं बेफोरखौ नुनानै रागा जोंदों आंखौ अले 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 दाय होबाय थायो आं हासुलानो हागोन आं बिसोरखौ हासुलानो हागोन आं थाम्फै दांग्राबो होनलायलाङो बिगुर थाम्फै दांग्रा होनजानो लुबैनोसै नोंसोरो दा खालाम एसे मोजां मोजां इडिट बानायना माबा आमेरिकानि प्रेसिडेन्ट पाकिस्ताननि प्रेसिडेन्ट बेबायदि माबा गोलाव गोथाव माबा इडिट बानायना होलाबायनो आदाया बिराद रागा जोङो मिथिबाय सुवादफोर कैसा लगा मेरा मजाक होमबा दिनैनि थाखाय एसेनोसै लोगो मोनफिनगोन थाबैनो मोनसे गोदान वीडियो सो गाइस वीडियो को पसंद आया तो वीडियो को लाइक करो अगर तेरा भाई को जिंदगी में आगे बढ़ते हुए देखना चाहता है तो वीडियो को प्लीज किसी फ्रेंड्स के साथ शेयर करो अगर चैनल को सब्सक्राइब नहीं किया है तो चैनल को सब्सक्राइब करो और बाजू में जो बेल आइकन है उसमें प्रेस करके ऑल नोटिफिकेशन में सेट कर लो ताकि मैं जब भी आप लोग के लिए नई नई वीडियो लेके आए तो सबसे पहले आप लोग देख सके सो बाय बाय सी यू वेरी सून थैंक यू सो मच फॉर वॉचिंग